पलिटिक्सनि बाथ्रा एसे सावरायलायनि दे जायफोर एनडिएफबिनिफ्राय इएमफोर मोननाय एमसिएलएफोर मोननाय जाय एमसिएलए मोननानै दङ बिसोरनि हालादा बिराद गाज्रि इउपिपिएलनि दोलोनियावहाय आरोखि दा जेरैबायदि सानजारागनि हालादाबो बिराद गाज्रि मोजां नङा सम सम बेखौबा बे सम आरोखि बिथां सन्जय सर्गियारिखौ गावनि पेजआव बायदि रोखोम लिरनानै दसेनो दानफिननाय आरो मालाबा लिरलाबायनानै होलाबायनाय दानफिननायबो नुयो आं होनानै होगोन बिनि दाखालि सन्जय सर्गियारिया मोनसे पेजआव गावनि पेजआव लिरनाय हयथ'बा बेफोरखौ नायोब्ला बुजिनानै मोनो जे इउपिपिएलआव बा हानजायाव बिराद खिलिमिलि जानानै दं खिलिमिलिया बेनो सन्जय सर्गियारिया टिकेट मोनिया 100आव 100% जानानै दं मोननाय नंला आरोखि मानो होननानै बुङोब्ला एफा बोसोर बिबो एमसिएलए जानानै थाबाय इउपिपिएलनिफ्राय देरहाबोबाय आरो बै समावहाय मोनसे बार बारदोंमोन ना परिबर्तन गुस्लायनाय सोलायनाय बे आरोखि बिक्रमा सम बुङोना मोनसे बाथ्रा बिपिएफआ जे सरकाराव थायाखै बिराद मोजांसो जादों बेखिनि बाथ्राखौ बुङोना नङाब्ला गोबां बाथ्रा बुंजागौमोन बिपिएफआ ना बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया थिगबो जादों जानाया ओमफ्राय ब्रेक हमथानानै एसे दलद थानायाबो मोजां जादों थ' बाथ्राया जाहैबाय बिनो मालाय प्रमद बर'आबोलाय बोरै टिकेट होगोन बिनो अदालगुरि बायदियाव सम माबा माबि खालामोना सन्जय सर्गियारिया केस होदलाबायो माब्लाबा इउपिपिएलनि प्रेसिडेन्टफोरखौनो एखनबा रिजेन्टबो होयो बेफोरबायदि आरोखि एखनबा खोनानो मोनो प्रमद बर'जों गबिन्द बसुमतारिजोंनो जाजोबथारबायलै होननानै बेफोरबायदिबो खोनानो मोनो सन्जय सर्गियारिनि खुगानिफ्राय माने लोगोजों लोगो रायलायलायनायाव आरोखि बेफोरबायदि आरोखि आरो सासेया जाहैबाय नैबे फेरेंगा बेखौथ' मा होननानै बुंगोन लासिं सिंसो नङा होनबा लाजिथावथाव गावनि बिसिखौनो लानानै अनजालि बिसिखौ लानानै इउपिपिएलनावहाय टिकेट दाबिदारसो जानानै थाबावबाय इउपिपिएल पार्टिखौ एसे असनमान खालामनाय जायाखै होनबा रनजित बसुमतारिनि फावा बेथ' गावनि समस्थियाव बे बाराव टिकेट मोनगोन ना मोना सन्देह जानानै दं आंहा खोनानो मोनदों माने बावहाय डक्टर सांग्रां ब्रह्मआसो टिकेट मोनगोना रोखा जाना दङ होननानै खोनानो मोनदों डक्टर सांग्रां साराबोथ' बेखिनि बाथ्राखौ बुंखागोन हाइकामान्डआ जुदि होयोबा आं गेलेगोन नाथाय रायजो राजाफोरानो जे सांग्रां ब्रह्मखौ जे दा इउपिपिएल दोलोनिफ्राय लुबैदों नङा होनबा बावहाय बे रनजित बसुमतारिया मालाय बोरै मोननांगौ जाखो एथ' मोनखानाय नङा बियो रोखा जानानै दं माब्लाबा देबरगाव समस्थियाव गेलेगोन माब्लाबा गावनि समस्थियाव गेलेगोन बेफोरबायदि जानानै दं गोदाव सोराव जानानै दं ओमफ्राय नैबे बड'सा एमएलए बेथ' टिकेट मोनखाला जिबनावबो मोनखाला बियो देहायाबो असलखासै ओमफ्राय आरो रायजो राजाजों गाव खोनानो मोनदों रायजो राजानिफ्राय दाखालि माखासे समस्ति दानख्लाब दुनख्लाब खालामनायाव भुपेन बर'निया समस्तियानो जिर'सो जाहैबाय समस्तियानो गैबावलासो होनना खोनानो मोनदों बेफोरबायदि आरोखि होनबाथ' बिसोरनिया टिकेटआ जिर' जानो थांगासिनो दङ आसा खम ओमफ्राय आरोबाव जाहैबाय मा रनजित बसुमतारिया टिकेट मोनगोना आसा खम बे बाराव हाजार बियो
सोरखौबा लानानै जोखुवा मानो बा गावनि अनजालि बिसिखौ लानानै बाथ्रायानो बुङा मानो बे माब्लाबाबो मोना। जोंबो मोनथिगौ, जोंबो खोनायो। दा बावहाय सांग्रां डक्टर सांग्रां ब्रह्मखौनो दा रायजो राजाया मालाय बुंलायसोगारबावदों। जों डक्टर सांग्रां सारा जुदि बे समस्तियाव 14 नं चिराङाव जुदि बिजाथि महर गसंहैयोबा जों रायजो राजाया बिनि थाखाय बियो जुदि जोंखौ अनदों जोंबो अनफिनगोन, नै बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनायखौ जों नुनो मोनदों। होनबा फेरेंगायाथ' बावहाय रायजो राजाखौबोथ' अनाखै, होनबालाय रायजो राजाया फेरेंगाखौ बोरै अननांगौ? अनखाया। बेफोरबायदि आरोखि मेन बाथ्राया। आं जा नुहुरदों NDFBनि जायफोर EMफोर दं, MCLAफोर दं, बिथांमोना खन्थाइ रायथार माबा माबि लिरगिरि जाना थाबाबो मोजांसै बायदि मोनदों। बड'सा MLAआथ' खन्थाइथ' लिरनो गोरों नालाय, खन्थाइ लिरनानै एसे मोजां फोसावदिङोब्ला मोजां जासिगोन होननानै आं सानो। बेखौबा हले खाथांखा, बे बड'साया मोनला। ओमफ्राय आरो सानजाराङाथ' हाजार जुखु हाजार गाबख्र' बे गैखाला आरोखि, बे जिबनावबो मोना बियो। गावनि समस्तिनि मानसिजोंनो जों डेभेलपमेन्ट खालामगोन मागोन होननानै गामिनि रायजो राजाफ्रानो गावनि नैबे सन्जय सर्गियारिनि समस्तियानो नोंहा जेबो फिल गैया होनना बुंहरजायो, असनमान खालामहरजायो, होनबालाय बेलाय मा जाबावनो। आरो मैया दाखालि नुबावबाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बियाबावनो गावनि समस्तियावनो दिनै गोबां बाथ्रा बुंदों। सासे आइजोआ ओरैबायदि मोजां बाथ्रा बुंलांदों, गबिन्द चन्द्र बसुमतारीजों जों नुनोबो मोनाखै, रायलायफैदेराखै, नंगौना नङा? बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। मोनसे सम फैदोंमोन, दोहौ फैदोंमोन, सोलायनायनि नामाव, एकट जानायनि नामाव सोलायमारगोनदां, मोजां खामानि मावगोनदां, बेफोरबायदि बाथ्राया सोलिलायदोंमोन। दाथ' बेफोरबायदियाबो खामानियाबो मोनसेबोथ' मावनो हायाखै। माथो मावनो हादों? सिदा सिदि बाथ्रा। मावाखै नङा, मोनसेबोथ' नङा, मावदों, मावद्रायाखै नङा। मोनसे बहाबा जायगा ब्रिज बानायदों, ब्लेक टपिं लामा बानायदों, कयेकथा बानायदों आरोखि। खिन्थु बाजेट जेसेबां BTCआव फैनाय फैसा बेफोरो रिटार्नसो जानानै थाङो। जोंनिया BTCनि फैसाया रिटार्नसो जानानै थाङो। मालायबा बै समाव लाबो नांदेरबावगौसो जानानै थायोमोन। दा बेफोरबायदिथ' नांदेरबावगौनि जाबावा, फैसाया बेकसो जालांफिनफानो, रिटार्नसो जालांफिनो स्टेटआव। होनबालाय मा जानो बिदिजोंलाय? जाया। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, दिपेन बर'आ इलेक्सन गेलेया होनना बुंनाय मानसिया दा हनै दाथ' बिनिया 100%आनो जानानै दङ। आगष्ट मासावहाय BJPआव बिबार माला गानहैहां पदुम फुलनि बिबारनि मालाखौ थफि गोजा गानहां गेरुवा थफिखौ गानहांआ बेथ' 100% जानानै दङ। सोरबा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा साननो हागौ गानना नङा, खिन्थु जों मोनथियो, जोंबो खबर मोनोना बिसोरनिखौ। बिथाङा सावरायाखै नङा, एकदम गोजौ लेभेलसिम सावरायदों बियो। गाव बेक्तिगत थांलायनानै BJPआव हाबनाय हाबिनि बाथ्राखौ बियो BJPनि दैदेनगिरिफोरजों सावरायहैदों। खिन्थु साननो हागौ सोरबाया आं BJPआव थांदों, अफ्रियालाय मा दै गांदों ना, बेफोरबायदि। नों थांनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया, नाथायबा खुगायाव उइ वान्ट बर'लेण्ड, जोंनो नांगौ बर'लेण्ड, बे बाथ्रा बुंनायावसो बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। जों बर' जाथिया खौसेयै थानांगौ, जों बर' हारिया खौसे जानांगौ,
बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावसो जों बुंनो गोनां बाध्यता जादों। दिपेन बर'आ आगष्ट मासाव ओरैहाय बिजेपिनाव थांगोना रोखा जानानै थाबाय आरो जों बिखौ बुंनाय राव नङा। आरो सेटेलाइट चेनेला मोनथियाबा, सेटेलाइट चेनेला बेफोरखौ मोनथियाबा ओरैनो सेटेलाइट चेनेलफोरा दामलाबाया। 100% कारेक्ट जाब्लासो सेटेलाइट चेनेलफोराबो दामो। बेफोरबायदि आरोखि। गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। एसे सिन्था खालामबावदो सन्जय सरगियारि आरो नैबे मा होननानै बुङो भुपेन बर' आरो फेरेंगा, बिसोरथ' बे बाराव गैला। ओरैहाय खाम्फायाखौबो MLA आवसो थोनहरां बेफोरबायदि जों खोनानो मोन्दों। एसे मुखे दे। खाम्फा बरगयारियाबो गावनि समस्थियाव काउन्सिलाव टिकेट मोननाया आसा खम। डक्टर सांग्रां सारासो एसे 100% जाहांहां जानानै दङ। ओरैहाय खाम्फा बरगयारि सारखौ MLA आवसो थोनहरां बेफोरबायदि। आरो जोंनिया बर'नि सासे MP रोंगोरा नार्जारि सारा 2 नं नैबे सापागुरि दगरपारा बे गामियाव जेब्ला भट बिनो फैदोंमोन, बियो भट बिनो फैदोंमोन, सहि होना गालांदों बियो। बे पेपारखौ आङो खोन्थानो थांगासिनो दङ। एसे सम लागोन। रोंगोरा नार्जारियाबो एसे सिन्था खालामदो खामानि मावनो। नों दिनैसिमबो बे लामाखौ मावना होगोन होनना बुंदोंमोन, दिनैसिमबो मावना होआखै। मा हिसाबाव मावना होनो हायाखै, दिनैसिमबो हाब्रु अबस्था। आं बे पेपारखौ खोन्थागोन साननैसोनि उनावहाय आरो लाबोगोन। नोंथाङा खामानि मावाब्ला UPPLआ 2 नं दगरपारायाव भट बिनो दाफैखा, आं हले बुंखायो। आं दं बावहाय। थ' लोगोफोर, गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। बावहाय माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला खमाबा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।